फिन रोदोमखां बिथांखिनि गेजेरजों बड'लेण्डआव गंबा गिदिर राइस मिल फसंनाय जागोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। फिन रोदोमखां बिथांखिनि गेजेरजों क'क्राझारनि गंगार जावफ्लंआव गोदान राइस मिल प्रजेक्ट लुफुंनो अन्थाइ खाम्फा बेखेवदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। नंगौ, बारग' एनडिबिफोरनि गावसुंथायारि नोजोरखौ लाखिना बिथांमोननि थाखाय थांना थानायनि राहा जगायनायनि फिन रोदोमखां बिथांखिनि गेजेरजों बिटिआर सरकारखौ आथिखालाव खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार सेरफांगुरिनि गंगार जावफ्लं गामियाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै गोदान राइस मिल प्रजेक्ट लुफुंनांगौनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी आरो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली देखानि नुजाथिनायाव गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोदानै लुफुंनांगौ राइस मिल प्रजेक्टनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवो। मख'नो गोनांदि बे राइस मिल प्रजेक्टखौ गासै 1,43 लाख रांनि बाजेटजों घन्टायाव 4 टन माइ दिहुननो हानाय गोहोआव बानायनाय जागोन। আজি কোকৰাঝাৰৰ এই গংগাৰ জাওফলং বুলি এটা গাঁও, ইয়াত মানে প্ৰথম আমাৰ ফিন ৰদমখাঙৰ যিটো ফিন ৰদমখাং ৰাইচ মিল হিটোৰ আধাৰশিলা স্থাপন কৰা হৈছে, মূল খুঁটি ইয়াত স্থাপন কৰা হৈছে। ফিন ৰদমখাংটো আমাৰ গভৰ্ণমেণ্টৰ এটা মিছন। প্ৰাক্তন এনডিবি আৰু আগৰ যিবিলাক সংগ্ৰামীসকল আছে, আমাৰ ফাৰ্ষ্ট জেনেৰেশ্যন ছেকেণ্ড জেনেৰেশ্যনৰ যিসকলে ৰিহেবিলিটেশ্যন নাপালে, যিসকলৰ জীৱিকা মানে নাই বা যিসকলৰ জীয়াই থকাত সমস্যা হৈ আছে, পৰিয়ালটো চম্ভালৰ সমস্যা আছে, তেখেতসকলক অৰ্থনীতিভাৱে আগুৱাই লৈ যোৱাৰ কাৰণে এই মিছনটো আমি আৰম্ভ কৰিছিলোঁ। আৰু বহুত কম সময়ৰ ভিতৰতে প্ৰায় 17টা কোঅপাৰেটিভ ছ'চাইটি ৰেজিষ্টাৰ কৰা হৈ গ'ল। আৰু এতিয়া প্ৰথমবাৰ আমাৰ এই মিছনৰ অধীনত ইয়াত 1,20 লাখৰ এটা ৰাইচ মিল ইয়াত স্থাপন কৰিবলৈ হাতত লৈছে। আৰু এইটো খুব ভাল এটা প্ৰজেক্ট। এই অঞ্চলটো গ্ৰাম্য অঞ্চল, ইয়াত ধান খেতি কৰা হয়। ইতিমধ্যে অসম চৰকাৰে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত ছাবচিডাইজ ৰেটত গোডাউন বনাবলৈ টকা দিছে, মিল বনাবলৈ তেখেতসকলে ছাপোৰ্ট দিছে। আমিও কাউন্সিল গভৰ্ণমেণ্টৰ পৰা আমাৰ যিখিনি প্ৰাক্তন যিখিনি আমাৰ এনডিবিৰ যিখিনি কেডাৰসকল আছিলে বা মেম্বাৰসকল আছিলে আৰু কিছুমান যুৱকসকলক লৈ পেলাই এই মিছনটো কৰা হৈছে। আৰু অহা 5 তাৰিখত ওদালগুৰিত এগেইন মানে এনাদাৰ এটা স্থাপন কৰা হ'ব। টোটেল 5টা ৰাইচ মিল, ডাঙৰ ৰাইচ মিল এই বছৰত ইয়াত বড়োলেণ্ডত থ্ৰু ফিন ৰদমখাং মিছনৰ দ্বাৰা ইয়াত মানে স্থাপন কৰা হ'ব। তো ইয়াত আপোনাৰ ফেমিলি নহয়, ইয়াত কোঅপাৰেটিভ ছ'চাইটিয়ে হ'ব। ইয়াতে কোঅপাৰেটিভ ছ'চাইটি হিচাপে ইয়াত মানে বহুত নাম্বাৰটো বহুত হ'ব, 200-300 যিমান নাম্বাৰ মানে কৰিব পাৰে কৰিব। কাৰণ তেখেতসকলে অকল ৰাইচ মিলতে নহয়, আমাৰ ডায়েৰী আছে, লেয়াৰ আছে, কণী উৎপাদন কৰা বিভিন্ন স্কিম হাতত আছে। ইফালে গোটৰ আছে, হানি আছে। চ' এইবিলাক বেলেগ স্কিম বেলেগ জেগাত কৰিব। কিন্তু এই ৰাইচ মিলটো প্ৰথম প্ৰজেক্ট লৈছে, কাৰণ গোটেই বড়োলেণ্ডত যিমানখিনি ৰাইচ মিল লাগে এইখিনি নাই। আগত সৰু ৰাইচ মিলবিলাক আছিলে, সেইবিলাক এতিয়া প্ৰায় ডিফাং হৈ গ'ল, এইটো অচল হৈ গ'ল। তো সেইকাৰণে ডাঙৰ আধুনিক এটা মেচিন থকা মানে ৰাইচ মিলবিলাক বনোৱাৰ কাৰণে সেইটো ব্যৱস্থা লোৱা হৈছে। বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টआ जितु थांनाय 8 माससोनि सिगां मिशन फिन रोदोमखां मोनसे लन्च खालामदों। आरो बे मिशन फिन रोदोमखाङा स्पेसियेलि जायफ्रा आन्दलनजों एफेक्टेड आरो बेबायदि आनएमप्लयड इयुथफोर आरो बारग' एनडिबि आफादनि जि सोद्रोमा बिथांमोन, जायफ्रानाखि न'आव थांनानै एग्रिमेन्टनि उनाव ओरैनो थाहैबाय, खामानि मावनो दांनो बेबायदि राहाफारि मोनै बेबायदि गोबां इस्यु दं। बै इस्युफोरखौ एसेबाबो थारमाने खमायनो थाखाय आरो एसेबाबो थारमाने रिहाबिलिटेट खालामनो थाखाय नैबे मिशन फिन रोदोमखांखौ माबानाय जादों, लन्च खालामनाय जादोंमोन। आरो बिनिनो दिनै मोनसे फार्स्ट जितु प्रजेक्ट्स, बे प्रजेक्ट्सखौ नैबे गंगार जावफ्लं होननाय सेरफांगुरिनि बे ओनसोलाव दिनै जोंनि मानव गेदेर चिफ सार बिथाङा इन'ग्रेट खालामबाय। आरो बेखौ इन'ग्रेट खालामनायनि उनाव जों गोजोननाय मोन्दों जे फैबाय थानाय समफोराव आरो गोबां बेबायदि इन'ग्रेट खालामगोन। मानो होनोबा फैबाय थानाय जितु 5 अक्ट' उदालगुरियावनो मोनसे सेम प्रजेक्ट्सखौ इन'ग्रेट खालामगोन। आरो बेवहायबो जोंनि मानव गेदेर चिफ सार बिथाङानो कनसेन्ट होबाय। आरो एदिनखालि हयथ' जोंना आसाम सरकारनि गुबुन अफिसियेल बिथांमोनाबो बाहाय बाहागो लागोन। आरो डक्टर हिरेन चन्द्र नाथ IPS अफिसार ADGP बिथाङाबो बाहाय बाहागो लागोन होननानै बुंदों। जों बिथांखौबो लोगो मोननो आसाबादि। खोथाया जाहैबाय मा, नैबे जितु राइस मिल बा फिन रोदोमखां मिशन, बेजों लोगोसे जि क'अपारेटिभ ससाइटिफोरखौ लानानै हाबा मावनो नागिरदों, जोङो आसाबादि जे बेवहाय एसेब्लाबो
जोंनि जितु आनएमप्लयड इयुथफोर आरो जोंनि आफादनि बारग' सोद्रोमा बिथांमोन बाहाय खामानि मावनो दांनो माखासे राहाफारिफोरखौ मोनगोन जों बेबायदि आसा खालामदों आरो सरकारा बाहाय हेफाजाब होगोनखौ जों मिजिंथियो। मोनसे राइस मिलावहाय 1,43 lakhs जितु नैबे इनक्लुडिं गुदाम आरो बेवहाय पार आवार 4 टनहै बाहाय माइ सौनो हागोन। बे प्रजेक्टनि कस्टआ बेबायदि बिनि उनाव बे कस्टआव आरो एडिशनेल माखासे फान्डफ्रा एड जागोन फैबाय थानाय समाव मानोना आबाद मावनायनिबो प्लानिं खालामनाय जादों जों DPR बानायदों जे गोबां जायगायाव नैबे ससाइटिनि मानसिफ्रा गावबागाव हायावनो होन बा किसु ओरैनो थानाय हायावनो होन बा लिजाव लानाय हायावनो होन बेबायदि आबाद खालामनाय जागोन। BTR सरकारनि जितु दायो FPOफोर बानायदों फार्मार सेलनि जुगिदि फार्मार सेलनि गेजेरजों नैबेफोरावबो नैबे मिशन फिन रोदोमखांनि जितु सोद्रोमा बिथांमोना बाहागो लागोन आरो आबाद मावनायावबो गोसो होगोन बेखौ थांखि लानाय जादों आरो बियो फैबाय थानाय समाव गुसुं समनि गेजेरावनो मावफुंजानाय जागोन। गंबेसे मिलखौ गायसननाय जागोन BTR सरकारनि जितु दायो FPOफोर बानायदों फार्मार सेलनि जुगिदि फार्मार सेलनि गेजेरजों नैबेफोरावबो नैबे मिशन फिन रोदोमखांनि जितु सोद्रोमा बिथांमोना बाहागो लागोन आरो आबाद मावनायावबो गोसो होगोन बेखौ थांखि लानाय जादों आरो बियो फैबाय थानाय समाव गुसुं समनि गेजेरावनो मावफुंजानाय जागोन। गंबेसे मिलखौ गायसननाय जागोन ओरैनो गिबि सेन्टाराव मोनबा डिस्ट्रिक्ट जोंनि तामुलपुरखौ लाफानानै बे मोनबा डिस्ट्रिक्टआव जोंहा मोनबा राइस मिला नैबे खम समनि बिथोरावनो दायो गायसनजासिगोन। जों बेखौ मोननै डेटआ इतिमধ্যे फिक्स जाबाय 5 तारिखआव गायसनबावगोन 5 तारिखआव गायसनखांनायनि उनाव जितु समखौ नायनानै सोलाबनायखौ नायनानै जोंनि चिफ सारा गावनो बे समखौ होनाय जागोन आरो जों बे मोनबा राइस मिलखौ गिबियाव जों गायसनग्रोनाय जागोन बेनिफ्राय मडेल फार्म हिसाबै जों खालामलांबाय थानाय जागोन। रायजो राजाफोरनि थाखाय एसे माबायदि सुबिदा दं बेवहाय नैबे जितु राइस मिल फार्स्ट सेक्टर हिसाबै राइस मिलखौ लादो राइस मिलाव राइस मिल बहायनायजों लोगोसे मिल हिसाबैल' दोनबाय थाबाथ' जेबो खामानि जाया गोबां आबाद खालामनांगोन बिनिखाय रायजो राजा बिथांमोना जिखुनु खेथि जिखुनु सिजनाव माइनि थाखाय खेथि बिथांमोना खालामनो हागोन आरो बे माइखौ थोंजोङैनो बे मोनसे प्रक्रियर सेन्टारबो जागोन राइस मिला आरो बे प्रक्रियरमेन्ट सेन्टार जायोब्ला गभर्नमेन्टआ बिनिफ्रायनो माइरंखौ जेब्ला दैखांगोन गभर्नमेन्टनो अर्डार लानानैनो बेखौ मिलिं खालामनाय जागोन जेथिया थारमाने जोंनि रायजो राजा बिथांमोना जेसेबां आबाद मावदों बे आबाद मावनायफ्रा थारमाने थोंजोङैनो बे राइस मिलजों कानेक्टेड जागोन अब्ला साननानै नायजायो जे आबाद मावनानै जोंनि रायजो राजा बिथांमोना जिखुनुआनो जा ओरैनो माने थानांनाय नङा आरो उसित दाम बिथांमोना मोननो हागोन बे जाबाय राइस मिल बेजों लोगोसे आरो डायरि मिलाव फैदो डायरि कअपारेटिभ ससाइटियाव फैदो डायरिखौ नोङो खालामनाय लगे लगे बेवहाय नोंहा मोसौ थाबाय गाइखेर थाबाय हासारनि थाबाय आरो बेबायदिनो माखासे जितु प्रसेसिं इउनिटफोर थाबाय गोबां मानसिया बाहाय बाहागो लानो हागोन नट अनलि ससाइटि नाथाय बे ससाइटियावनो थानाय मानसिफ्रा गोबाङानो गासैबो गावसोर गोजा खामानि मावगोन बे नङा गोबाङा बाहाय मोसौखौ जोथोन लाग्रा थानांगोन गोबाङा गांसो साप्लाइ खालामनांगोन आरो गोबाङा बेबायदिनो हासार बानायनांगोन जेनेबा नोंहा बार्मि कम्पस्ट थायो बेफोरखौ जोङो एकदम दायो DPR बानायखादों प्लानिं खालामखादों बे जाहैबाय डायरिनि सेक्टराव फैबाय बेनिफ्राय लेयार दाउदै जितु आरो दाउदै बेखौबो जों लार्ज स्केलाव दाउदैनि एमाउन्टआ 5,51 लाख मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1,000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1,500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।